गिबियावनो खुलुमनायखौ बावहरदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। दिनै जोङो गोदान दिल्लीयाव थानाय बड'लेण्ड आलासि जिरायसालि नैबे कैलाश कल'नि बेवहाय हरखाबै मोनसे खौरां मेल लादों आरो बे लानायनि जाहोनानो जाहैबाय जोङो बर' थुनलाइ आफादनि मोनसे हरखाब माने मेलबो जों लानो गोनां जादों। मिरु मावफुं आफादनि मेल जों लादों आरो बेवहाय जों मा सावरायदों मा खालामदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो थाखायनो जों बे खौरां मेलखौ लिंनाय जादों। दा बाथ्राया जाहैबाय मा, दिनै जोंनि बे खौरांगिरि मेलाव जोंहा बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि सार दङ, लेङाइ आफादगिरि सार बिथांमोन दङ, जोंहा मेडामबो दङ, जोंहा नेहाथारि बिथांमोन दं, रांगिरि दङ। दा जोङो दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ मिथिहोगोन जे आथिखालाव दिल्लीयाव जाबाय थानाय बड'लेण्ड महोत्सब 15 आरो 16 नभेम्बर बियो जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर माइलस्टन, माइल खुन्थिया जागोन बियो हारिनि थाखाय गिबिसिन खुंदों। आरो नोंथांमोननि गेजेरजों जों मिथिहोनो लुबैनानै माने मिथिहोनो लुबैदों बा जों मिथिहोदों, जोबोद रंजानायबो मोनदों। नेपालनि थान्दै बेवहाय फैदों, सोनाब बंग'नि थान्दै बिथांमोना फैदों, मेघालयनि थान्दै बेवहाय फैदों। गासै बर' थुनलाइ आफादानो 500नि बारा जोंहा थान्दै बिथांमोना सफैदों। गोबां खस्थ' खालामनानै बेवहाय बिथांमोना फैदों, ट्रेनाव फैदों, खायसे फ्लाइटआव फैदों, गावबा गाव फैदों। दा बेखायनो बे जोंनि गोदान दिल्लीयाव खुंजानाय जेनोखि बड'लेण्ड महोत्सब आरो गाबोन जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 73थि बोसोरारि जोंनि माने गायसनथाइ सान, फसंथान सान, बेखौ जों जोबोद गाजा गोमजायै खुंगोन। नोंथांमोना नुदों हाबाफारियाव जों बे हाबाफारिखौ बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, हारिमु आफाद आरो लोगोसे गोदान दिल्लीयाव थानाय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जोङो जथायै बे हाबाफारिखौ जों लादों आरो बेखौ थोंजोङै जोंखौ मदद खालामदों बिटिआर सरकार आरो लोगोसे आसाम सरकार बिथांमोन। दा गासैबो हाबाफारिया जोबोद मोजां जाबाय थादों। दा बेलासियाव जोंहा हादरनि गाहाय मन्थ्रि बिथाङा फैगोन आरो बेनि गेजेरजों बर'फोरनि जायफोरनाखि जोंहा GI tag 21 आइटेमफ्रा मोनबाय, गनायजाबाय, बेखौ जोङो जोंनि हादरनि गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव जों बेखौ देखायगोन, बिथाङा बेखौ नायगोन आरो बेनि गेजेरजों जोङो सारा बुहुमनो जों दिन्थिनो नागिरदों, जोङो हादरनि मानसिफोरनो दिन्थिनो नागिरदों जे बर'फोरनि माखासे बेसादफ्रा, जोंनि बाहायनाय माखासे दोरोङारि बेसादफ्रा बेसेबां ओंथि दं, बेसेबां गोनां, बे बाथ्राखौ जों दिन्थिनो नागिरदों। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मिथिगौ जे बर' हारिया गोबाव सम जों माने जुजि सोमबोनो गोनां जादोंमोन, गावनि राव, गावनि थुनलाइ, गावनि हारिमु, गावनि सिनायथि, गावनि थामोन्था, बिनि थाखाय दिनै जोङो बिनि थाखाय मोनथाम गोरोबथाबो खालामबाय। जोङो सिगां खालामबाय BAC, बिनि उनाव जोङो BTC खालामबाय, BTR खालामबाय। नाथाय जों दिनै बुंगोन जे 2020 मायथाइनि जोंहा 27 जानुवारियाव खालामनाय BTR गोरोबथायानो बुंनो थांब्ला बियो फाइनाल मोनसे गोरोबथा, जायखौ बुंदों जे फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ मोनसे पिस एकर्ड होननानै बुंदों। जायनि थाखाय दिनै बड'लेण्ड ओनसोलाव जाय समाव मानसिफ्रा फैनो गियोमोन, दिनै बे बड'लेण्डआव मानसिफ्रा थांनो बयबो लुगैयो। जाय समाव बे जायगायाव सानफ्रोमबो बन्द' जायोमोन, हरताल जायोमोन, सानफ्रोमबो माने दाङाबाजि जायोमोन, दिनै बे जायगायाव ओरैबायदि मोनसे गोजोन थासारि फैबाय। बुहुमनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय दिनै बेवहाय फैनानै बेवहाय बिथांमोना गोजोननायखौ लाफैयो। बे जोंनि थाखाय मोनसे मोजांसिन। दिनै जोंनि बर' रावा गोबां जौगाबाय। दिनै जोंनि थाखो 1निफ्राय जुरिनानै दिनै बर' रावखौ जोङो मिडियाम हिसाबैनो जोङो थाखो 12सिम फोरोंनो हानायनि खाबुखौ जों मोनदों। आरो बेनि गेजेरजों जोङो बर' थुनलाइ आफादा बुंनो थांब्ला जोंनि लोब्बा आफादफोरखौ लानानै जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' आइजो अनसाय आफाद, जोंनि बर' माने हारिमु आफाद, जोंनि गुदि फोरोंगिरि आफाद बा फोरोंगिरि आफाद बिथांमोनखौ लाफानानैनो जोंनि जेंना जेंगोनाखौ जोङो सुस्रांबोदों। आरो बे बेलायाव बर' थुनलाइ आफादा मालाबाबो जनानै थायाखै, जों थाया। जोंहा गोबां मालाबा समाव चेलेन्ज फैयो, बे चेलेन्जखौबो जों बारबोदों। जेरैहाय जोङो हायार सेकेण्डारियाव जेब्लानाखि जोंहा रिकगनाइज जाबाय, बेखौ आसाम सरकारा गनायथि होबाय, नाथाय बिथांमोना बिजाब होआखैमोन। बिजाबखौ दिनै बिथांमोना होनो गोनां जाबाय। जाय समाव बिथांमोना आनजादाव लिरनायनि जोंनो मोन्थाय होआखै, दिनै बेखौ जोंनि फरायसाफ्रा लिरनो मोनबाय। दाख्लै बावै मोनसे फर्म साबमिसननि बाथ्रा फैदों, बेवहाय बर' गैया, बेखौ जोङो दिल्लीनिफ्राय नांहरनानै गुवाहाटियाव दिनै बेबो फरायसाफ्रा बर'जों लिरनो हानायनि गासैबो खाबुखौ मोनजोबसिगोन। आरो बेबायदि खामानिखौ जोङो आगोलावबो मावदों, दाबो मावदों, इयुनावबो मावलांबाय थागोन। हारियाव गोबां माने खैदां खैफोद फैदों, माने फैनोबो हागौ। नाथाय बर' थुनलाइ आफादा जोंहा जोंनि जि मावनो गोनां खामानि बेखौ जों मावलांबाय थागोन। बर' थुनलाइ आफाद होननानै बुङोब्ला बे बयनिबो आफाद, बेखौ बयबो अननाया मोजां। मालाबा समाव जोंनि गेजेराव गोबां बारहुंखा फैयो, जों मालाबा समाव माने ओरैबायदि मोनसे खैफोदावबो गोलैयो जे बर' थुनलाइ आफादनि फारसे सोरबाया आसि दिन्थियो जे बर' थुनलाइ आफादा मा खालामदों। जेब्ला अलखद सम जोंखौ बुङो जे बर' थुनलाइ आफादा मा खालामनानै थादों, नाथाय जेब्ला जों हाबो माखासे बुंनो नागिरो जे बर' थुनलाइ आफादा बहाय मानो हाबदों, बेबायदि गोबां बाथ्रा। बेनि गेजेरावबो नाथाय जोङो बर' थुनलाइ आफादनि आगोलनि जोंहा दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि संबिजिर बानायनानै जोंनो गालांदों, बे मथेनो जों आवगायबाय थादों। दा नोंथांमोननो जोबोद गोजोननाय मोनदों बे समावहाय जे दिल्लीयाव खुंजानाय नैबे बड'लेण्ड महोत्सव आरो गाबोन जानो गोनां 16 नभेम्बर जेनोखि गोथार सान बर' थुनलाइ आफादनि, बेफोरो जोबोद मोजाङै जागोन। दिल्लीया दिनै बुंनो थाङोब्ला माने बर'नि गामसा बर'नि दख'नाजों फुरा माने बर' नांजोबदों आरो। बेखायनो नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ आङो माने फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो उनथारसिनाव मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनांगोन जे बर' थुनलाइ आफादनि जेनोखि 64थि बोसोरारि जथुमानि अक्ट' बेखौ लानानै गोबां माने दावराव दावसि जाबोदों। आरो जोङो बर' थुनलाइ आफादनि हिसाबै आङो जेब्लानाखि 27 अक्ट'बराव डिमाकुसियाव जेब्लानाखि मोनसे मिरु मावफुं आफादनि मेल जादोंमोन, आं बावबो निमाहा बिदों। आरो आं बेयावबो बुंदों जे मानो बिदि लानाय जायामोन, डेटआ 28 जानुवारिया मानो बाथौ सानाव गोलैखो, बेफोर खोथाफ्राखौ जोङो फिननायखौ होखादों। 13 अक्ट'बराव जेब्ला जोङो सावरायदोंमोन, रावबो गोसोखांनो हायियाव बे जाथाया जादों, बेखौबो आं बुंदों। दा बेनि उनावहाय जोङो जेब्लानाखि 7 नभेम्बराव जेब्ला जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानिजाथाव आफादगिरि, मानिजाथाव गाहाय नेहाथारि, मानिजाथाव बोसोनगिरि बिथांमोनजों जोङो जयैनो डिमाकुसियाव सावरायदों। नाथाय गोबां सावरायदोंब्लाबो जोङो जोबथा गोरोबथायाव फैनो हायाखै। आरो बेनि उनावहाय जोङो नुबाय जे ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा बर' थुनलाइ आफादनि माने सायाव बुंदों। जों हेंथा होननानै बुङा, बर' थुनलाइ आफादनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनि सायाव बुंदों, गाहाय नेहाथारिनि सायाव बुंदों। नाथाय बर' थुनलाइ आफादा सोरबा आफादगिरि सोरबा गाहाय नेहाथारिनि आफाद नङा। आरो बेवहाय जोङो जिफोर बाथ्राखौ गाहाय नेहाथारिया बुङो, आफादगिरिया बुङो, जोङो हाउसनि गनायथिनि गेजेरजोंसो बेखौ बुंनाय जायो। बेखायनो आं खावलायगोन जे जायफ्रानाखि ससियेल मिडियानि गेजेरजों बर' थुनलाइ आफादखौ खोब रायबाय, बिथांमोना गावसोर साननानै नायथों जे बे रायनायफ्रा बेसेबां जुक्ति जादों जायाखै, बिथांमोना सानना नायथों। नाथाय जोंहाबो मोनसे सेन्टिमेन्ट दङ, जोंहाबो मोनसे गोसो दङ, जोंहाबो मोनसे साननो हानाय, जोंहाबो मोनसे गोसो दङ। बेखायनो जों बर' थुनलाइ आफाद, आरो बेखायनो बर' थुनलाइ आफादखौ जोङो माहारि आफाद होननानै बुंबोनाय जादों। बेयो मोनसे अराजनैतिक मोनसे आफाद। नाथाय थुनलाइ आफाद हिसाबै खामानि मावनांगौब्ला सरकाराव जायखि फैया बिथांमोनजों खाथियाव थानानै जों खामानि मावनो गोनां जायो। दिनै बेखौबो बुंगोन नामा जे बर' थुनलाइ आफादा राजनितिजों थांबाय होननानै बुंगोन नामा? बिथांमोननियाव निस्सय बिथांमोना साननानै नायगोन बे बाथ्राफोरखौ। दा जोङो बेखायनो गासै बे खोथाखौ सानै हयै जोंनि मानिजाथाव सिबिजाथाव बाथौआरि बिथांमोना जेरैबायदि दुखु मोनबाय जोंनि डेट लानायाव, बिथांमोना जोबोद गाज्रि गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय, गाज्रि गाज्रि बाथ्रा माने बाहायनो गोनां जाबाय। जोंबो दुखु मोनबाय आरो बिथांमोना दि इसेबां गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय, गाज्रि बाथ्रा बाहायनो गोनां जाबाय। निस्सय बर' थुनलाइ आफादा बे डेटखौ लायामोनबा, बे अक्ट'खौ लायामोनबा बे रोखोम बिथांमोना बुंनांगौ जानाय नङामोन, आरो बे रोखोमनि जोंनि गेजेराव माने गोरोन्थि साननायबो फैनाय नङामोन होननानै आं दिनै बुंनो लुबैदों। दिनै जोंहा गासैबो टिमानो दङ, बर' थुनलाइ आफादनि गासैबो टिमानो दङ। आरो दिनै जोङो मिरु थुनलाइ आफादनि मोनसे गोनांथार हरखाब मावफुंमेल लानायनि गेजेरजों जोङो डिमाकुसि जथुमानि जि अक्ट' बेखौ जोङो एखेबारे आवगायनानै गुण'त्सब दंब्लाबो जोङो गासैखौबो जोङो माने मा होनना बुङो माने सेक्रिफाइस खालामनायनि बाथ्रा गैया बेवहाय, जे आनजादनि बेलायावब्लाबो जों दिनै लाहैनो गोनां जाहैबाय। आरो बे अक्ट'आनो जाहैबाय जानुवारि दाननि 10, 11, 12, 2025। जोङो बेखौ सानथामनि हाबाफारि लानानै माने जों खुंगोन। डिमाकुसि बर' थुनलाइ आफादनि जथुमाया ओरैबायदि मोजां मोनसे जथुमा जागोन जेरावनाखि जोङो हानाय माने साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनो थाखाय नाजागोन। आरो बेवहाय जों गासैबो बर' फिसाफोरखौनो जोङो सोरखौबा नागारनानै जोङो दोननानै बे खामानिखौ मावनो लुबैयाखै। गासैबो बर' फिसा, गासैबो धोरोमारि बर'फ्रानो, जोंनि बर'आव जेसेबां धोरोमारिफोर दङ, जों गासैखौबो समान नोजोरजों जों नोजोर होयो, जों सनमान होयो, जों मान होयो। जों बिथांमोनखौ खावलायदों। दा दिनै बिथांमोना बर' थुनलाइ आफादा 28 जानुवारिखौ लानायनि थाखाय माखासे जिल्लाफ्राव माने माइरं हराखै बर' थुनलाइ आफादनो। 16 नभेम्बरा फैगासिनो दं, गाबोननो जागोन 16 नभेम्बरा। दिनै बिथांमोना खुंनो हाया होननानै जोंनो खोन्थाहरदों। बेसेबां दुखु गोनां खोथा बियो। दा बेखायनो जों निमाहा बिदों जे बे रोखोमसिम थांलायनाङा। बर' थुनलाइ आफादा आं दहायनो बुंखादों मोनसे अराजनैतिक मोनसे आफाद बियो, धोरोम सायख'यै मोनसे आफाद बियो। जों बहाय धोरोमारि गाब जों मालाबाबो खोलैनो हाया। आरो बेखौ जोङो सोरबा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सोरबा नेहाथारि बुंनाय बाथ्रा नङा बियो। जोंनि बर' थुनलाइ आफादनि संबिजिरावनो बे बाथ्रा दंखायो। बेखायनो जायफ्रा दुखु मोनबाय जोंनि आगोलनि अक्ट' लानायाव बिथांमोननिसिम जों निमाहा बिबावदों। खेबनै जाबाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय निमाहा बिनाया, दिनैबो बिबावदों। गासैबो बाथौआरि बिथांमोननि सेराव निमाहा बिदों। आरो जायफ्रा गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय बिथांमोननि सेरावबो निमाहा बिदों। मानोना बिथांमोना जोंनि सायाव जोबोद गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय, गाज्रि बाथ्रा बिथांमोना लिरनो गोनां जाबाय। माने मिजिंथिदों दिमाकुसि जथुमा, जाय जथुमायाव जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बान्जाय आफादनि आफादगिरि, बिथाङा दिनै हानाय माने मोजां खामानि मावनो थाखाय नाजादों। जोंनि बिटिआरनि मानिजाथाव मावफुं सोद्रोमा मुस्रि दावबायसा बर' बिथाङानो मावफुं आफादगिरि। जोंनि सासे जाखांफुनाय फालांगिरि समाज सिबियारि मुस्रि जौस्रां बर' बिथाङा गाहाय लिंथुमगिरि। आरो लोगोसे नोंथांमोना नाय जे दिमाकुसि हालामनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि मोजाङै मिथिनोब्ला नोंथांमोना बै जायगायाव थां। बे जायगाया मोनसे ओरैबायदि हरखाबै जौगाबोदों, बेनि रांखान्थिया ओरैबायदि मोजाङै जाबोदों। दिनै बे दिमाकुसि बायदियाव बर' थुनलाइ आफादखौ बिथांमोना बोरै हायो मोजाङै खुंनो थाखाय नाजादों, लुबैदों, हास्थायदों। आरो बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' रायजो राजाफ्रा मदद खालामनो थाखाय आं खावलायनानै दिनैनि प्रेस मिटखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जोंहा मिरु मावफुं आफादनि जथुम्मा, जों दिनै गासैबो दिल्लीयावनो फैदों, बड'लेण्ड महोत्सवआव फैखादों। आरो गाबोन जोंहा 16 नभेम्बर फालिगोन। बेवहाय नोंथांमोना साननानै नाय जे बर' फिसाफ्रा होदावरि होसावरि ओरैबायदि फैदों, जोबोद खस्थ' मोनदों, नाथाय ओरैबायदि खुसियाव दङ बिथांमोना। बेनि गेजेराव जोङो दिनै सम दिहुननानै नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव हरखाबै बिथांमोनखौ लानानै जों सावरायदों। आरो बिथांमोना जोङो दिनै फंसे रावावनो बुंदों जे बर' थुनलाइ आफादनि जिनोखि बोसोरारि जथुम्मा जेरैबायदि सानदों, बे साननायखौ मान होनानै 10, 11, 12 जानुवारि 2025 लांनाय जाथों। आरो बे आइडियाखौ जोङो नोंथांमोननो मिथिहोनो लुबैदों। जोंहा मानिजाथाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि, जिहेथु बिथाङा बान्जाय आफादनि आफादगिरि, बिथाङाबो जोंखौ बोसोन होबाय। बिथाङाबो खोब दुखु मोनदों जे बर' थुनलाइ आफादनि माने अक्ट' लानाया मानो बिदि गोलैखो होननानै। बे समाव रावबो सानफ्राङाखै, रावबो सानफ्राङाखै। बेखायनो बिथांनि बोसोन बायदि, बिथांनि थुलुंगा बायदिनो बे अक्ट'खौ सोलायनाय जाबाय। गोजोन्थों।